सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबोनि मुङाव आंनि सालम एनबि इउटुब चेनेलाव आं बरायनानै लायो। आरोबाव मोनसे आयदाखौ लानानै नोंथांमोनजों लोगोसे दसे सम इसोरनि राव आं सोलोंज्लायनो लुबैदों। आरो दिनैनि आयदायानो जाबाय बिथाइ थायनो रोङै बिफां। माथाइनि 21 बालाब 18निफ्राय 24 फरायब्ला मोननो हायो। आङो फरायगोन प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव। गोजौआव लिरनाय दं, दुम्रु बिफांखौ सावहोनाय। नखानायै फुङाव नोगोराव थांफिनब्ला जिसुआ उखैनाय मोनदों आरो बे लामा जिङाव फांसे दुम्रु बिफांखौ नुनानै बिनि खाथियाव थांदों। आन्थाइ बिलाइखौ नागारनानै बेयाव मुङा मुंसेबो मोनाखिसै। बिनिखायनो बियो बिफांखौ होनदों, जोबथाराजासे नोङो बिथाइ थायनाय नङा। बे समावनो बिफाङा रानलांदों। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बियो नोगोर फारसे थांबाय थादोंमोन, अब्ला लामा जिङाव फांसे दुम्रु बिफां बियो नुदोंमोन आरो जिसु ख्रिस्ट'आ उखैनाय मोननायलाय बे बिफांनिफ्राय बिथाइखौ मोनजागोन बे आसा खालामनानै बिफांनि गुदियाव थांदोंमोन। आरो जिसु ख्रिस्ट'आ बे बिफांनि गुदियाव थांनानै बिलाइखौ नागारनानै बे बिथाइखौ मोनाखैमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बे दुम्रु बिफांखौ सावहोनानै बुंदोंमोन, दानिफ्राय नोङो जोबथाराजासे बिथाइ थायनाय नंलिया। आरो बे समावनो बे बिफाङा रानलांदोंमोन। बे आयदानि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ मिथिहोनो गोसो जादोंमोन, दिनैनि दुम्रु बिफाङा सोर आरो सोरखौ बुंनाय जादों। आं बेखौनो बुजिनो हादों, बे लामा जिङाव गायजानाय दुम्रु बिफाङा दिनै नों आरो आंखौ रुजुदों, आंनि अनजाग्राफोर। जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, जों बयखौबो लामा जिङाव गायजानाय दुम्रु बिफांनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ मिथिहोदों। आरो दिनै जों बयनिफ्रायबो जिसु ख्रिस्ट'आ मोजां बिथाइखौ बियो मोननो आसा खालामदों। जों मानो मोजां बिथाइ थायनो हाया? आरो बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ मा बुंदोंमोन, फै जोङो नायनि। माथाइनि बिलाइ 13 बालाब 22 बुंदों, आन्दाय संसारनि दुखु जिंगासिनाय आरो धोनखौ अननायजों सेखथाब जानानै बिथाइ थायनो हाया। जोङो न'खरनि जिंगासिनायाव गोदोनानै थायोब्ला, जों न'खरनि नांगौ गोनांथिखौ देरसिन साननानै फोरबोनो जों सम होआब्ला, जों मोजां बिथाइखौ थायनो हानाय नङा। जाय बिथाइखौ इसोरा जों बयनिफ्राय आसा खालामदों, बे बिथाइखौ जों थायनो हानाय नङा। आंनि अनजाग्राफोर, बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, जहननि 15 बालाब 4 बुंदों, बेबायदिनो आंनियाव नांथाबनानै थायाब्ला बिथाइ थायनो हाया। जों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै, जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिबनाव गैयालासे जों माब्लाबाबो मोजां बिथाइखौ थायनो हानाय नङा। मोजां बिथाइखौ थायनो थाखाय, जों मोजां बिथाइ होनो थाखाय जोंनि जिबनाव, बेक्तिगत जिबनाव, जोंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ थानो नांगोन। जोंनि न'खराव जिसु ख्रिस्ट'आ थानो नांगोन। अब्लासोनो जोंनि जिबना, बेक्तिगत जिबना मोजां बिथाइ थायनो हागोन। जोंनि न'खरा मोजां बिथाइ थायनो हागोन। जाय जिबनखौ लानानै, जाय न'खरखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ मोजां बिथाइखौ बियो आसा खालामदों। मा बिथाइखौ दिनैनि दिनाव जिसु ख्रिस्ट'आ नों आरो आंनिफ्राय लुबैदों, फै जों नायलांनि। गालातिया 5 बालाब 22 फरायोब्ला जों मोननो हायो, बेयाव 9था रोखोमनि आत्मानि बिथाइनि सोमोन्दो, गोथार जिउनि बिथाइनि सोमोन्दो बेयाव लिरनाय दङ। फै जोङो खौसेयै लोगोसेयै मोनफा मोनफा जोङो नायलांनि। 1 नम्बराव जोङो नायगोन, आन्थाइ जिउनि बिथाइया अननाय। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय, जिसु ख्रिस्ट'आ बियो बुंदोंमोन, सादुकाय फारिसाइफोरखौ, धोरोमगुरुफोरखौ बुंदोंमोन, नोङो नोंनि गोसोजों, नोंनि जिउजों, नोंनि हानायमानिजों
नोङो नोंनि फोरबो इसोरखौ अन आरो नोंनि उसुं खाथिनि मानसिखौ गावखौ बादि अन। बे अननायखौ जिसु ख्रीष्टआ दिनै बिथाइ महरै नोंनिफ्राय आंनिफ्राय मोननो थाखाय लुबैदों। 2 नम्बराव जों नायगोन रंजानाय। गोबां समाव धोनखौ लानानै रोंनायखौ लानानै रंजानो थाखाय लुबैयो। गोबां रोखोमनि जाग्लुंनाय बुंनायजों रंजानो थाखाय लुबैयो। नाथाय गोथार जिउजों सुफुंजानानै रंजानायखौ इसोरा नोंनिफ्राय लुबैयो आरो बेखौ बिथाइ महरै जिसु ख्रीष्टआ नोंनिफ्राय आंनिफ्राय लुबैयो आरो हास्थायो। बेनिखायनो जिउजों सुफुंजानानै बे रंजानाया जोंनि जिबनाव थानो नांगोन। 3 नम्बराव जोङो नायगोन गोजोननाय। जिसु ख्रीष्टआ बे बुहुमखौ नागारनानै थांनायनि सिगां बियो बुंदोंमोन, संसारा जेरैबायदि होयो आं बेबायदि होआ, आं आंनि गोजोननायखौ नोंसोरनि जिबनाव नोंसोरनि गेजेराव आङो गालाङो। जाय गोजोननाया माब्लाबाबो जोबनानै थाङा, बे गोजोननायखौ जिसु ख्रीष्टआ 2000 बोसोरनि सिगां बे बुहुमाव बियो गालांदोंमोन। जाय गोजोननाया बेमार जाब्लाबो गोजोनै थानो हायो, रसा नाङोब्लाबो, उखै नाङोब्लाबो, लाजि नाङोब्लाबो, लंथं फाथं जानाङोब्लाबो, मुगै जायोब्लाबो, गरिब जायोब्लाबो, हावरिया जायोब्लाबो, बिबायारिब्लाबो जोङो गोजोनै थानो हायो। बे गोजोननायखौ जिसु ख्रीष्टआ बै समावनो गालांदोंमोन आरो दिनैनि दिनाव बे गोजोननायखौनो जिसु ख्रीष्टआ बिथाइ महरै नोंनिफ्राय आंनिफ्राय बियो लुबैयो आरो हास्थायो। सोंनायखौ दोननो लुबैदों, बे जिसु ख्रीष्टनि गालांनाय गोजोननाया नोंनि जिबनाव दङ ना? ना नोंनि रोंनायनि थाखायल' बे गोजोननाया दं? ना धोना थानायखायसो नोंनि गोजोननाया दं? जुदि रोंनायखौ लानानै, धोनखौ लानानै नोङो गोजोनै थानो जिउ खुंनो लुबैदोंब्ला नोंनि गोजोननाया दसेनि थाखाय आरो दान्दिसेनि थाखायल'। नाथाय 2000 बोसोरनि सिगां गालांनाय बे गोजोननाय, जिसु ख्रीष्टनि गोजोननाया नोंनि जिबनाव दङब्ला बियो अराय समनि थाखाय। आरो दिनैनि दिनाव जिसु ख्रीष्टआ बेखौनो बिथाइ महरै नोंनिफ्राय आंनिफ्राय लुबैदों आरो हास्थायदों। जोङो नायगोन 4 नम्बराव सैसोनाय। जों गोबां समाव गावजों गाव सैसोज्लायनो हायैनि थाखाय न'खराव असान्थि जायो, न'खरा बायफ्रुलाङो, बिहि फिसायनि गेजेराव गोबां रोखोमनि जेंना आरो जाबोरा नुजाथियो आरो गोबां समाव मण्डलिफ्रा गावफ्रुलाङो। जाहोना बेनो, बे सैसोनाया जोंनि जिबनाव थायिखाय। आरो बे सैसोनाया जोंनि जिबनाव दिनै थानो नांगोन आरो जिसु ख्रीष्टआ बेखौनो दिनैनि दिनाव बिथाइ महरै नों आरो आंनिफ्राय लुबैदों आरो हास्थायदों। 5 नम्बराव जों नायगोन गाहाम जानाय। जिसु ख्रीष्टआ जोंनि जिबनाव गैयालासे, जिसु ख्रीष्टआ जोंनि जिबनाव थायालासे जों रावनिबो गाहाम आरो जों जानो हानाय नङा। जोङो सासेया सासेनि थाखाय गाहाम जानो थाखाय जिसु ख्रीष्टआ जोंनि जिबनाव थानो हानांगोन आरो सासेया सासेनि थाखाय, बिहिया फिसायनि थाखाय, फिसाया बिहिनि थाखाय, बिदाया फंबायनि थाखाय, फंबाया बिदानि थाखाय जोङो गाहाम जानो हानाय बादि जिसु ख्रीष्टआ जोंनि जिबनाव थानो नांगोन आरो बेखौनो जिसु ख्रीष्टआ जोंनिफ्राय लुबैदों। गाहाम जानायखौ बिथाइ महरै नों आरो आंनिफ्राय, जों बयनिफ्राय बियो मोननो लुबैदों। 6 नम्बराव जों नायगोन मोजां जानाय। बे बुहुमाव जिसुखौ नागारनानै जोङो रावनिबो मोजां जानो हानाय नङा। जेब्ला जिसु ख्रीष्टआ नोंनि जिबनाव थागोन अब्लासो नों बयनिबो थाखाय मोजां जानो थाखाय हागोन। मोजाङा बे बुहुमाव जेरावबो आरो रावनावबो गैया। मोजाङा जिसु ख्रीष्टनियावल' दं आरो जिसु ख्रीष्टआ बे मोजांखौ गावनि गथाय जिबनाव बियो दिन्थिलांदों आरो बे मोजांखौनो जोंनि जिबनाव जिसु ख्रीष्टआ बिथाइ महरै बियो लुबैदों आरो हास्थायदों। 7 नम्बराव जोङो नायगोन फोथायजानाय। जों दिनै सासेया सासेनि थाखाय फोथायजानाय जों जानो हादों ने?
बिहिया फिसायनि थाखाय फोथायजानाय जानो हादोंने? फिसाइया बिहिखौ दिनै फोथायनो हादोंने? फिसाइया बिहिनि थाखाय फोथायजाथाव जानो हादोंने? गावनि बिहिया बिसायखौ फोथायनो हादोंने? नङाब्ला बिमा बिफाया फिसाफोरनि थाखाय फिसाफ्रा बिमा बिफानि थाखाय, बिदाया फंबायनि थाखाय फंबाया बिदानि थाखाय जों गावजों गाव फोथायजानाय जानो हादोंने? जों दिनै गावजों गाव फोथायजाथाव जों जानो नांगोन। आरो बेखौनो जिसु ख्रिस्ट'आ बिथाइ महरै दिनै नों आरो आंनिफ्राय लुबैदों आरो हास्थायदों। 8 नम्बराव नायगोन गुरै जानाय। जों दिनै गुरै जानो हानांगोन। गुरै जानो हायैनि जाहोनाव गोबां रोखोमनि न'खरफ्रा नस्थ' जालांबाय। बेनिखायनो जों दिनै गुरै जानांगोन। जेब्ला जों गावखौ गुरै जागोन अब्ला जिसु ख्रिस्ट'नि महरा जोंनि जिबनाव बेरखांगोन आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिबनाव बियो नुजागोन। बेनिखायनो फै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिबनाव नुजानाय बादि जोङो बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ नुहोनो हानाय बादि जोङो दिनै गुरै जानि। आरो बेखौनो जिसु ख्रिस्ट'आ बिथाइ महरै नों आरो आंनिफ्राय लुबैदों आरो हास्थायदों। जोबनायाव जोङो नायगोन गावखौ हमथानाय। जों गावखौ हमथानो हायैनि थाखायनो गोबां फाबाव जोङो दिनै गोजोमनानै थायो। जों गोसोबादि मावो, गोसोबादि जायो, गोसोबादि सोलियो, गोसोबादि जों थाङो। बेनिखायनो जों दिनै गावखौ हमथानो हानांगोन। जेब्ला जों गावखौ हमथागोन, गासै गाज्रिनिफ्राय जों गावखौ हमथानो हागोन। जोङो दिनै इसोरखौ जोंनि जिबनाव जोङो समायहोनो हागोन। आरो गावखौ हमथानायजों जोङो जिउ खुंनो नांगोन। आरो जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो दिनै बिथाइ महरै नोंनिफ्राय आरो आंनिफ्राय लुबैदों आरो हास्थायदों। जों दिनै बिथाइखौ थायनो नांगोन। बे 9था रोखोमनि गोथार जिउनि बिथाइया जोंनि जिबनाव थानो नांगोन। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो आसा खालामदोंमोन। जेसायानि बिलाइ 5:2 बेबादि लिरदों। बिनि उनाव बरसा खालामदोंमोन द्राखा बिथाइ थायगोन होननानै, नाथाय हाग्रानि आंगुरसो थायबाय। आफा इसोरा इस्राएलफोरखौ गावनि गिबिथि अननायखौ होनानै बिसोरखौ खांबोदोंमोन। आरो बैनानिफ्राय इसोरा बिसोरखौ बासायदोंमोन। आरो इसोरा इस्राएलफोरनिफ्राय मावनायखौ, फोथायनायखौ बिथाइ महरै लुबैदोंमोन आरो हास्थायदोंमोन। नाथाय आफा इसोरा बै समाव इस्राएलारिफोरनिफ्राय मोननो हायाखैमोन। बेनिखायनो जेसाया भावबादिनि गेजेरजों आफा इसोरा बुंदोंमोन, आङो बरसा खालामदोंमोन द्राखा बिथाइ थायगोन होननानै, नाथाय हाग्रानि आंगुर बिथाइसो थायबाय। आफा इसोरा बै समाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन। आरोबावनो जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव थैनायनि सिगां बे लामा जिंनि दुम्रु बिफांनि गुदियाव थांनानै बे बिथाइखौ जानो थाखाय आसा खालामदोंमोन। बिफानि दिनावबो इस्राएलफोरनि गेजेरनिफ्राय बिफा इसोरा बे मोजां बिथाइखौ मोननो थाखाय हायाखैमोन। आरो जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैनायनि उनावबो बे लामा जिङाव गायजानाय दुम्रु बिफांनिफ्राय बे बिथाइखौ मोननो थाखाय बियो हायाखैमोन। सिगांनो आं बुंखाबाय, बे लामा जिंनि गायजानाय दुम्रु बिफाङा दिनैनि दिनाव नों आरो आंखौ बुजायो, आंनि अनजाग्राफोर। जों दिनै मोजां बिथाइ थायनो हायाब्ला मा जागोन? बाइबेला मा बुंदों? फै जोङो नायनि। माथाइनि बिलाइ 3:10 बुंदों, बिनिखायनो दानफायनो रुवाया गुदियाव होखाजानाय जाबाय। मोजां बिथाइ थायै बिफां फांफ्रोमखौबो दानफायनानै अराव गारसोमनाय जागोन। जों दिनै मोजां बिथाइ थायनो हायाब्ला जोंनि जिबना नस्थ' जागोन आरो अराव गारसनजागोन। इसोरनि गोथां बाथ्राया बुंबाय। बेनिखायनो फै जों दिनै बिथाइ थायनो रोङै नङा, नाथाय जों दिनै बिथाइ थायसोनाय बिफां बादि जोङो जानानै इसोरखौ समायहोनि आरो जोंनि जिबनाव, जोंनि न'खराव जिसु ख्रिस्ट'नि महरखौ जों नुजाहोनि। बे राव खोनासंनाय बयनिबो सायाव इसोरनि बोर आशीर्बादआ थाथों।